खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। मैया आं जोंहानि न'नि बायजोआव जबायदोंमोन आरो बै जबाय थानायाव आं नुहुरोदि जोंहानि न' मोखाङाव न'खरसे मानसि हौवा हिनजाव सानैबो खोब नांलायलायो आरो बै नांलायलायनायाव गोबां रोखोमनि बाथ्रा ओंखारलायो बा सोरबा माबाफोर बायना होयि बा नों बेसां खामायदो आं बेसां खामायदो बेफोरबायदि गोबां रोखोमनि बाथ्रा बिथांमोननि नांलाय खमलायाव आं खोनानो मोनो आरो बिनि उनाव आङो गुगोलाव सार्च खालामना नायो जे दुनियानि बयनिख्रुइ माने हेपि सुबुं सोर। आसलते बिनि एन्सारा गुगोलनावबो गैया आरो बिनि एन्सारा इसोरनावबो गैया। मानोना सुबुंफोरा कुनु दिन सुखआव थानोनो हाया आरो बे सुबुंफोरा दिनै जुदि बियो आइफन मोनदोंबा गाबोन माबा गंसे बेलेग गोदान गारि लुगैगोन आरो मानसिनि लुगैनाया बिदिनो बारायलांगासिनो थायो आरो बिनि थाखाय बियो गावखौनो गाव बे दुनियायाव अखान्थि खालामबाय थायो आरो बिदिनो बिनि उनाव आङो नागिरबाय जे बे बुहुमनि बयनिख्रुइ टप 5 माने हेपि काउन्ट्रिनि मुंखौ खोन्था। बेखौ आङो ग्रकखौ नोंथांमोना मिथिगो। ग्रक जायनाव गैया नोंथांमोना डाउनलड खालामनानै बेयाव जेबो कुवेसन सोंनानै नोंथांमोना इजियैनो बिनि एन्सारफोरखौ मोननो हागोन। नोंथांमोना बे ग्रकखौ इउज खालामनानै जायफोरा लेखाफोरा खालामगासिनो दङ, स्कुलाव थाङो कलेजाव थाङो, बिथांमोननोबो माबाफोर मिन्थियै जुदि एन्सारनि कुवेसननि एन्सार नांगौबाथाय बिथांमोना बेयाव इजियैनो लिरना होबा बा खुगाजों सोंबाबो बेयाव एन्सारा ओंखारबोयो। आरो थिग बिदिनो आंबो बेयाव बिदिनो कुवेसनखौ सोंदोंमोन आरो सोंनायाव जाय मोनबा हादोरनि मुङा बेयाव ओंखारबोदो आंथ' आसरित मोनदों। मानोना बेयाव कुनु आमेरिकानि मुं गैया, जेराव चाइनानि मुं गैया, जेराव इजराइलनि मुं गैया, इन्डियानि मुं गैया। बे जाबाय खोब आसरित आरो साननांगौ बाथ्रा। माने बेनिफ्राय आङो मोनसे बाथ्रा मिथिनो मोनोदि थाखा फैसा थाबानो गंसे हादोरानो जाथो बा गंसे न'खरानो जाथो बियो जेब्लाबो सुखि जानो हाया। सासे मानसिया सुखि जानो गोनांबा बिहा मा बुस्थुनि दरखार जायो। 1 नाम्बार, बियो लानो लुगैनाय बुस्थुखौ जाहाथे बियो लानो हायो, जेबो माने सिन्था खालामालासिनो जे गाबोन मा जागोन, भबिष्यतआव मा जागोन, आं EMI हरनो हागोन ना हाया, बेफोरबायदि साननाया जुदि फैदोंबा नोङो सुखि जानो हाया। लोगोसे बे मानसिनाव कुनु माने टेनसन गैयै जानांगोन। टेनसना माबोरै गैयै जानांगोन? हयथ' गाबोन खामानियाव थाङाबा मा जागोन, गाबोन खामानियाव थाङा बा बिराद खस्थ' मोनबाय दोङो, बा न'खराव फैनानै हौवा हिनजावनि नांलायलायनाय, न'खराव फैनानै फेमिलिनो टाइम होनो हाया, 8 घन्टा 12 घन्टा खामानि मावनानै मोनायाव फैना दसे मोजाङै रायज्लायनो मोना, बेफोरबायदि स्ट्रेस, बे जाबाय बिराद मोनसे टेनसननि बाथ्रा आरो बिनि थाखायबो सुबुंफोरा सुखि नङा। लोगोसे जोंनि समाजा नोंथाङा हमना ला बिराद सुखियानो जाथो, थाखाय फैसायै लेखा फरायै, नोंथांनि माइन्डफोरा खोब फ्रेस, नाथाय नोंथांनि समाजनि खाथि खालाफोराव जि सुबुंफोर दोङो बिथांमोना मोजां नङा। आरो नङाबाथाय ओरैबायदिबो जानो हागौ, नोंथाङा जेरै थाखा फैसानि अभाब गैया, नोंथांनि खाथिनि सुबुङा सोरबा नोंथांनिख्रुइ बांसिन थाखा फैसा गोनां। नोंथाङा जुदि iPhone 13 लादोंबाथाय बिथाङा iPhone 16 लादों, बेफोरबायदि बा लानो हागौ, नोंथाङा नाथाय लानो हाया। आरो लोगोसे नोंथांनि फारसेखै दोङो एकदम गोरिबथार, जानोनो हाया, जानो मोना, बोथिनै ओंखाम राननानै थानांगौ जायो, बेफोरबायदिबो मोनसे टेनसन। गतिके सासे मानसि सुखि जानो गोनांबाथाय बहुद भागैनो जोङो ध्यान होनांगोन, सबखैजाबो ध्यान होनांगोन। नोंथांनि खाथि खालानि नेचारफोरा माबायदि, समाजा माबायदि, खाथि खालायाव थानाय स्कुल कलेज हस्पिटाल बेफोर गासैबो ध्यान होनो गोनां। आरो बे लिस्टआव नोंथांमोना, आं बे लिस्टखौ नोंथांमोननो स्क्रिनाव खोन्थिना होदों, नोंथांमोना नाय
आरो बे स्क्रिनाव नोंथांमोना जि मुंखौ मोनदोंना बे नुनाय मुंफोरनि जि रुल्स रेगुलेसन खोब मोजां आं फारसेनिफ्राय डिटेल्सै बुंनो गोनांबा बे भिडिअ गोबां गोलाव जागोन आरो नोंथांमोनाबो इमान गोलाव भिडिअ नायनाय नङा नोंथांमोना आं सिम्पलैनो खोन्थानि बे हादोर मोनबायाव एक्सुवेलि कमन मा बे हादोर मोनबायाव सुबुंफोरनि खामानि मावनायनि समा जेरै जोंनि बेयाव इन्डियायाव 8 घन्टा मिनिमाम खामानि नोंथांमोना मावनांगोन बेफोर हादोराव 6 आवारल' बेयाव खामानि मावनांगोन 6 आवार मावनानै नोंथाङा न'आव थांनो हागोन लोगोसे हप्तासेयाव सानबा नोंथाङा खामानि मावनांगोन आरो बाखि साननैया नोंथाङा सुट्टि लानो हागोन आरो लोगोसे बे जायगायाव धोनि गोरिब बेदि आप डाउन लेभेलनि सुबुं टटेलि गैया बेयाव सरकारनि सायाव गोबां फोथायनाय दं सरकारा मोजां खामानि मावो आरो मोजां खामानि मावब्ला मावनो हागोन जेराव करापसन गैया ध्यान हो नोंथांमोन जेराव करापसन टटेलि गैया बै जायगायावसो सरकारा मोजां खामानि मावनो हागोन सरकारा गासै सुबुंफोरनि ध्यान लाखिनो हागोन जाय जायगायाव लेखाफोरा खोब हाई लेभेलनि लेखाफोरा बेयाव गथ'फोरनो होयो जेराव टटेलि मेडिकेल खरसा फ्रि जेराव मेडिकेलनि थाखाय नोंथाङा जेबो टेनसन लानो लागा दरखार गैया मोजां सुबिदा मोजां माने बेयाव डक्टरफोर दङ अब्ला नाय नोंथाङा मानो सुखि जानो हाया जेराव नोंथांनि थाखाय सरकारा इमान ध्यान लाखिदो नोंथांनो दरमाहा मोजां होदो नोंथांनो मोजां नेचार होदो मोजां समाज होदो गतिके नोंथाङा सुखि जानायाव बेयाव रावबो लाखिनो हाया आरो बिनि थाखायनो बे मोनबा हादोरा बे जायगायाव जोबोद सुखि जेराव दिनै बहुद बोसोरनिफ्रायनो बे हादोर मोनबाया बिदिनो नाम्बार टप 5आवनो जानानै दंबायदों 5 नाम्बाराल' माब्लाबा उन सिगां जाबाय थायो नाथाय बाखि मोनब्रैया बिदिनो दंबाय दङ बहुद बोसोरनिफ्रायनो नोंथांमोना जोंनि हादोरखौ माबायदि सानो जोंनि हादोरा मब्ला बेफोरबायदि जानो हागोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।